बहुत बासाफोरनो आं साजाखा त्रिपुरा पाब्लिक इंलिश मीडियम स्कूल और आसाइजाक दङ 2005 हाय इका फाइनानि सुजुगमाया कक सालायनानि सुजुगमाया अब हायता इके सोलार बाहायनो सानजाक माने और आं आगे जिबिनि सिरिक माने नर खाना आगरतला परे नानि रहलायो गुबुन जायगायाव फरायनाय आगरतलाव बारा दङै फरायलायो हस्टेलाव दङै फरायलायो आदु सिरि सेरेराव हस्टेलाव दङ आं बाराव थिक मथे लेखाजों फरायो गुबुन बर' बायजों थाङै बेराय दं बयनि पाराव बेराय दं आबराव जों जायखे बुमाबु भारताबो जुदि सामप्ति हायके बासाबुति लगे दंयानके ताबो सिनि सेरेराव बुंथा अन्य गुबुन वानामा सुंसा गेमा सुंसा दागोसे थांलाय दं वानामा सुंसा गेमा सुंसा दागोसे थांलाय दं आमायनि बागैनो चिनि बुमा बुथा काहामते चिन सेरेर नायको येन बागैनो बासा ताबो हमके रां फुरुलाय गोसारनो एका मोबाइल सानो मोबाइल ना माने आखाय खांके बाइक सानो बाइक चालवे आकाय खांके तै मुसा चालने आरम्भ खाय तै मुसा चापाय खांके आबोनि लगे तै मुसा मालिक फाइ नाम फायो आवके बेमार हामिया सिनबो उत्तर महारायान टाका जला जम्पुय जला किला मानदाय यान एसराय निनी सबल सिंह कोय हे देखि नबो पूरा उत्तर महारानी कल्याणपुर अबताबो चिनी रेड एलार्ट जुनसी द्राक्ष लाइननि परे द्राक्ष नि लगे चिनी पिछेरे रकाबो तामलाय दं बोलि सिगला चला सिगला बरम थांलाय बरम हुलाय बरम तुलाय फाय सावबाय दंलाय खरसाबे दं खरनिबे दं साइज माने लिया ताबो Tercera bakgwikha residential है ना नॉन रेसिडेंशियल अच्छा हॉस्टल नंबर तुझे अच्छा जाए हो ताबो सुंदरनो सुंबरत लानाय न काम खाइना मोसु बरनो अब kaham ke jengkaro wang sonani nango uskano na angkaisa ko samani lekha pora tering yake jesipan ni jaga tongdi jomi tongdi ni mungsang lemeni puklung to agami dine chumuchi besar kaina bonus mai ke thui si poi kama kaini tabo kai den phano thui poi ke kai ta kai ja bai takai dige bonkan jai buti ro asuk obostan lai khata angtini ma samani karon ke abono sino obosar no sentabo protect ma khaina obosar no sentabo topi heke nai baiya ja nai mati nai ulumu tiseri la koi ulo ha no kha chiri guro gui मुक्ति खिगलाई काबुफोर ओलोथाय लाखलै HIV रोमांजा खांके बसा कायसा कायलिं बिसिनो निनि सागला काहाम निनि सागो काहाम बर थ्रि खांगायनाय खुमुलुमो जों 14 जना सेचला सिगला ब्रै सिगला रनो रोमै खालिया दाखा रोमै थै टेस्ट खायनाय मोसा